खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दं आरो जोंबो मोजाङैनो दङ माने नोंथांमोननो आं मोनसे खोथा शेयार खालामलांनो सानदों लोगोफोर दिनैहाय बिराद गिदिर सामाना न'आव सफैबाय आरो दायो इनस्टलारफोर फैदों दा इनस्टल खालामसै आं जोबोद खुसि गोबाव समनिफ्रायनो बे बुस्थुखौ लानो बुङै माने ज' जायाखैमोन फैसा थाखाफ्रा दा जों फाइनालि लानो हाबाय बेनिखायनो आं खुसि दा नोंथांमोनाबो नायलांदो मा बुस्थु एसे दिन्थिलांनोसै गोदबाय थादोंबो लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअआनो गोबावजों लाबोनाय जायो लोगोफोर साबस्क्राइबारानो बारायथारा अननानै जायफोरा नुदों आरो गोदान फैदों बिथांमोना साबस्क्राइब खालामनानै होदो लाइक खालामनानै होदो भिडिअखौनो माने गोबावजों खनसे बानायनाय जायो आङो समखौनो होनो हाया आरो जास्ट मिनिथावनासो दे बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर नै दायो माबा ड्रिल सालायनो नागिरदों बेयाव टिभिखौ आलायनो थाखाय आं टिभिखौ लादों क्रमा टाटा कम्पानिनि 43 इंच 109 सेन्टिमिटार ओमफ्रायथ' एक्सट्रा सेटअप बक्स एरि लानाय जायाखै बेखौहाय नेटजों नायगोन होननानै जोङो जेबो लाबोआखै HD नालाय स्मार्ट टिभि थ' जोङो बेखौ नेटजों नायगोन ओंखायनो जों एसे उनाव साननैसोनि उनाव वाइफाइबो लागायनोसै नंदों सोफा में से बैठ के देख थोड़ा कर दीजिए कोई दिक्कत नहीं बाकी वो आपको हाँ जी हाँ इतने में ठीक है थोड़ा इधर आना था नहीं टीवी इंस्टॉल खालामग्रा गाइखेर फुदुंगासिनो दं कफि बनायनो थाखाय कफि लोंना हरनोसै आलायबाय टिभिया जोंना बरिया दायोथ' वाइफाइ गैया नालाय ओंखायनो जों गावनि फननि डाटाजोंनो कानेक्ट खालामथ'नोसै बेजोंनो इनस्टल खालामसै आरो फाइनालि लोगोफोर साननायखौ एसे जाफुंहोनो हाबाय गावखौनो गाव एसे बेबायदि खामानि मावब्ला गावखौनो गाव मोजां मोनो लोगोफोर फिलिं जायो जे आं माबा मोनसे मोजां मावबाय होननानै सोरबायाथ' सोरनिबा मोजांखौ नायनो हाखाया बेथ' बे गावनियावनो थासिगोन बाट बिथांमोनाबो नायलांदो नै जों दायो माबायदि कन्डिसनाव मा हालोदाव जों गावखौ जिउ खाङो मालायनाव खस्थ' मावनानैबाबो जों मोजाङै थायो मास्ट